UPPLआव नोंहा लिडार गैलिया प्रमद बर'आ माला दिल्लीयाव थांनानै आराम नोङो राजभवनाव नों थाहैबाय थागोन नोङो बिटिसिआव जोबखाबाय नोङो सिटबो गैला नोङो मिनिस्टार नागिरदोंमोन बेबो गैला एमएलएआवबो नोङो जेनगोन एमसिएलएआवबो नों बोरै लासिं सिं थानो नों एक्सेप्ट खालामनो हायाखै नङा होमबा बेनिखायनो बेखौ गाव दिल्लीयाव थानोसै होननानै बिथाङा प्रप'जाल होबाय अननानै नों दिल्लीयाव थानाय माने नों जोब्बाय आरो जेबा गैला मिथिबाय दे फैयै फैयै इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिपिएफआव फैयै फैयै लास्टआव थाङै प्रमद बर'आ हारसिंल' जाना थागोन हारसिं बिदि जाद्रायनाय नङा आरो जों हारसिंबो खामद्रायनाय नङा कारन मानो इउपिपिएलखौबो फोजोबद्रायबाबो जोंहा प्रब्लेम जाया होमबा प्रब्लेम जानायखौथ' आं बुंला मा प्रब्लेम जागोन जोंखौबो गाज्रि मोननाय मानसि थागोन जोंखौ गाज्रि मोननाय थानाय बा बबेयाव जगदान जागोन बेनिखायनो इउपिपिएलखौबो एसे दोननाया मोजां आरो गासिखौबो लाजोबा नों माखौ जानो बिसोरो माखौ जानो बिसोरो नङा होमबा जानाङा होमबा गोटेखिनि जुदी यूपीपीएल आने आपने की खाबो पाबो नेকি आपनि ना पाइ ना आपने की खाबो तार कारणे अलप तो आमी थमारो नों 27 आव नायदो 27 आव नायदो बेसेबां थावजेन्ड जइनिं जागोन बिनि रिएक्शनखौ नोंथांमोना नायदो एखेबारे अनथावथाव जागोन बिराद दुखुनांथावना जागोन बे 27 नि उनाव आं बिनिखायनो दाखालि मोनसे खोथाखौ बुंबाय थादों जे आयु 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 आं मानो होनदों जे यूपीपीएल नि जेंनाया बेसेबां दुखुनांथावना जागोन दुखु फोरमायदों आयु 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 हा नोङो गभर्नमेन्ट फैबाय रायजो राजाफ्रा दिनै जइन जागासिनो दङ गिदिर गिदिर नेताफ्रा दिनै यूपीपीएल खौ पदत्याग खालामगासिनो दङ गोबां बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा बीपीएफखौ समर्थन खालामगासिनो बेयाव नों बोरै देरहानायनि सिमां सुजुनो हानो 20% भटजों नों बोरै देरहानायनि सुजुग खालामनो हानो नों थाखा फैसा लकसन जानायनि अनगायै मा दं आरो यूपीपीएलआव थानानै सोरखौबा जुदि नोंथांमोना जुगदान होयोबा बेखौ नोङो डिप्राइभ खालामनाय जागोन ना जाया बेखौ नों फासायनाय जागोन ना जाया मोननांगौनिफ्राय नोङो बन्सित खालामना होनाय जागोन ना जाया बेनिखायनो दाबो सम दं 27 दा नैहा जोंहा जिथु जोङो जइनिं प्रग्राम लागासिनो दं बेनो जोंनि भेरगाव समस्तिनि लास्ट जइनिं जागोन बिनि उनाव आरो जों जइनिं लानाय नङा अर्थात बे इलेक्शननि सिगाङाव जा जइनिं जाबाय बेनो लास्ट जइनिं भेरगावनि थाखाय फैसा होनानैबो जानाय नंला नों फैसा होनानै जइनिं जानाय माने नों फैसा होनानै खामानि लानाय जागोन ना जेबो जाला बेनिखायनो आरो बांद्रायखौ मानो नांगौ नों मेनेज खालामनो हानाय नङा जायफ्रा जइनिं जाबाय जों बिसोरखौ नायनांगोन जेखौ आं लानांगोन बीजेपी बाबो यूपीपीएल बाबो कांग्रेस बाबो जों बिथांखौ जोथोन लानांगोन लास्ट बे इलेक्शनानो जागोन आरो जोंहा मेगा जइनिंआनो जोंनि थाखाय माने लास्ट जागोन